वारेन्ट जानानै जुदि न'आवबो थानो हायाब्ला पुलिसफोर नागिरहैबाय थायो लोगोसे कर्टआवबो फैनो हाया हाग्रा बंग्रा उन्दुना थानो गोनां जायो जुदि हाग्रा बंग्रा थानानै खाखुमाना थानो गोनां जायोब्ला मानसिया गुबुन लामा गाज्रि लामा लाफिननो गोनां जायोब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन डाइरेक्ट सोंखारि होनना बुङो बिनि दायनिगिरिया जोंनि सिगनेटरि सारमोनानो निश्चय जागोनखौ आं सानो आरो जोंथ' थै जिउ बावनायखौ जों गिया दासिमबो जों गुलि जानो हायो जातिनि थाखाय जितु बिथांमोनासो जोंखौ लाबोदों बिथांमोना जोंखौ नायनांगौमोन खुलुमबाय बयखौबो दा बे समाव दंफैयो जोङो तेजपुर जोबथेसालियाव थांनाय साननै सिगां नोंथांमोना खौरां बिजोंफ्रावहाय नुखादों मोनथिखाबाय बारग' एनडिएफबि एम रैखाथि बिथांखौहाय कर्टआव तारिख मारिनो फैनायावनो फिन आरो जोबथेसालियाव जोबनानै दोनफिनबाय दा एम रैखाथि बिथांखौहाय दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां खालामगोन होननानै उकिला जोंखौ बुंनायलाय जोंखौ लिंहरनायलाय जोङो फैदोंमोन एम रैखाथि बिथांनि बिसिजों लोगोसे जों साब्रै बारग' एनडिएफबि सोद्रोमाफ्रा दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि दिनैबो एम रैखाथि बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां मोननो हायाखिसै दा बे समाव नोंथांमोना मोनथिनानै लादो बारग' एनडिएफबि सिनायथि बिथांनिफ्रायनो नोंथाङा फोरमायनानै होलाय दिनैनि जे उदां मोननो गोनांमोन नङा होमबा दिनै बिथांनि बेल हियारिं दंमोन बेयाव जोङो न'खरनि आरो जों गासै साब्रै साबासो लोगो नांनानै बिथांखौ दिनैनि थारिखआव लांनो होनना फैदोंमोन उकिला खोथा होनायलाय स' दा उकिला मानिबा थाखाय डेटखौ चेन्ज खालामनानै गाबोन खोथा होफिनदों गाबोनथ' सुनिबार बुंनोबो हाया मा जायो मोनलांगोन ना मोनलाङा जोंजों लोगोसे बिथांनि बिसि फैदों बिथांनि गथ' फैदों लांनो होननानै थ' दा जामिनदार सानै नांगौ बिथांनो जामिनदारा सासेयाव 10,000 करि सानैजों 20,000 थाङो उकिलनिया एक्सट्रा बिसोरा न'खरावथ' जेबो गैखाया दाहार दुहार लानानै सिबायफ्रा फैदोंमोन गारियाबो नै मालायनि भारासो दा नायनि गाबोन मोनलांगोन ना मोनलाङा गाबोन मोनलाङाबाथ' आरो नेक्स्ट थारिखआ माला गोलैगोन बुंनो हाया नालाय जोबोद दुखुनांथाव जाबायना सोरबा आरो बेफोरबायदिनो जेंनायाव मोगा मोगि जानांदोंना बेबायदि जोंनि राङाफारा हालामावनो सासे दङ ज' बिथाङाबो खारनासो दङ बिथांखौ थानायाव लेंहरबाय थानाय जादोंमोन दाख्लैबो जों असिजों रायलायफैदों असिया बुंदों रायलायनायाव बिथांनि न'खरनिफ्राय सानै साखि नांगौनो बे साखिखौ होफैबासो बिथांखौ एरेस्ट खालामनाय नङा पुलिसफ्रा नङाबाथ' नागिरबाय थाखागोन लोगोसे कर्टआवबो बिथाङा फैनो हायाखै कर्टआव फैनानैबो बिथाङा हमजाजानो गिदों जिहेतु सासेया लोगोआबो मैया दाख्लैसो हमजाबाय नालाय दा बिथाङा अरुणाचलावसो खारना दं जों गाबोन नाजागोन बेखौबो थानायाव रायलायफैनो नाजागोन गाबोन न'खरनि गामिनि सोर फैया माबा लाबोनानै साखि लाबोनानै दा वारेन्ट जानानै जुदि न'आवबो थानो हायाब्ला पुलिसफोर नागिरहैबाय थायो लोगोसे कर्टआवबो फैनो हाया हाग्रा बंग्रा उन्दुना थानो गोनां जायो स' आं सानो जुदि हाग्रा बंग्रा थानानै खाखुमाना थानो गोनां जायोब्ला मानसिया गुबुन लामा गाज्रि लामा लाफिननो गोनां जायोब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन आंनिबाथ' आं डाइरेक्ट सोंखारि होनना बुङो बिनि दायनिगिरिया जोंनि सिगनेटरि सारमोनानो निश्चय जागोनखौ आं सानो आरो जिहेतु बिथांमोनानो जोंखौ एग्रिमेन्ट खालामनो थाखाय बिसिम लेंना लाबोदों जोंथ' थै जिउ बावनायखौ जों गिया दासिमबो जों गुलि जानो हायो जातिनि थाखाय जिहेतु बिथांमोनासो जोंखौ लाबोदों बिथांमोना जोंखौ नायनांगौमोन बिथांमोननि जोंखौ नायनाया बिसोरनो जिहेतु जोंनि बिमा बिफा नालाय बिसोरनि दायथ'मोन आरो बिसोरनि खोथा मोननासो फैदों नङा होमबा बिसोरनि खोथा मोननासो जों बिसिम फैनाय जादों नंगौ रायजोफोर एनडिएफबि आफादावथ' हारिनि थाखाय थैथां जुजिलांनो होननानै आं थैगोन थेवब्लाबो हारिखौ रैखा खालामगोन बेबायदि साननानैसो नाथाय दुखुनांथावना गेजेर ससेयाव गुबुननि फाव फान्दायनायाव दिनै एनडिएफबि आफादा बर' हारिनि थाखाय नांदोंमोनब्लाबो दा मिनिंलेस बायदि जानानै थाहैबाय बिनि दायनिगिरिया आंनि साननानै मोनहरनाय बायदिब्ला बिटिसिनि बारग' CM मानव गेदेर प्रमद बर' होननानैसो आङो सानो स' रायजोफोर
नोंथांमोना मा सानदों कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायलायदो। কোনে বড় সাহিত্য সভাই কি কৈছে? কি উচ্ছেদ বুজা নাই মই এইবিলাক কিছুমান কথা ডাইৰেক্ট ক'লো। অবৈধ মানে কোনটো? হা বড় সাহিত্য সভা পলিটিকেল পাৰ্টি না সাহিত্য কৰি আছে ইহঁতে? যিবিলাক কথা সাহিত্য হিচাপে ক'ব নাপায় এইবিলাক কৈ কিবা লাভ আছে? কোনোবা পলিটিকেল পাৰ্টিৰ লিডাৰ হয় না কোন হয়? এইটো অবৈধ কাক বুজাই আছে? অবৈধটো অবৈধ। অসম চৰকাৰৰ অসম চুক্তিৰ দ্বাৰা সেইটো কাম কৰি আছে। অসম চুক্তি ইয়াতে আছে, চুক্তিত লিখা আছে যিসকল অবৈধ ইহঁতে যাবই লাগিব। আৰু চৰকাৰে ইয়াৰ ওপৰত চালি জাৰি চাবৰ কাৰণে বা ইনভেষ্টিগেশ্যন কৰিবৰ কাৰণে ইয়াত কমিটি আছে, অসম চুক্তি ৰূপায়ণ কমিটি। ইয়াৰ দ্বাৰা যি কাম কৰিব লাগে কৰি আছে। ইয়াত কোনোবা বড়ো সাহিত্য সভা প্ৰেচিডেণ্ট, কোনোবা ছেক্ৰেটাৰী বা কোনোবা সদস্য ইয়াৰ ওপৰত কিয় কি দৰকাৰ আছে ক'বলৈ? অসম চৰকাৰে কিমান এই BTCটো অসমৰ ভিতৰত নাই নেকি? অসম চৰকাৰে অসমে যেনেকৈ খেদাই আছে BTCও খেদাব লাগে। এই BTCটো অসমৰ আছে না নাই? এই বড়ো সাহিত্য সভাৰ এই কোনে কৈছে বড়ো সাহিত্য সভাৰ? কোন সম্পাদকটো কোন? ইয়াক চিনি নাপায় মই। প্ৰেচিডেণ্টটো শৰৎ বসুমতাৰী নাৰ্জাৰী, ইয়াক চিনি পাই মই। ছেক্ৰেটাৰী মই দেখাই নাই তাক। হা 26ত ইলেকশ্যন হ'ব BTCৰ। চৰি এছেম্বলিৰ বিধানসভা এছেম্বলিত ইলেকশ্যন হ'ব, আমি জিকিব বাছ। মুখ্যমন্ত্ৰী একেই থাকিব। হা মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই মুখ্যমন্ত্ৰী হ'ব। অল্টাৰনেটিভ নাই BJPত আজিৰ দিনত। মই যিটো দেখিছোঁ অসমৰ ক্ষেত্ৰত কথা এইটোৱেই। বিচৰা মানুহটো থাকিব। আচ্ছা, ছ'চিয়েল মিডিয়াত বৰ্তমান এটা ট্ৰল হৈ আছে। আপুনি কৈছিলে যে এইবাৰ চৰকাৰ আহিলে মুম্বাইত মাটি কিনিব বুলি BTC গেষ্ট হাউচৰ কাৰণে। এই মুম্বাইৰ মাটি আপুনি আজি বিচাৰিলে আজি নাপায়। ইয়াৰ কাৰণে 75 crore পইচা ধাৰ্য কৰা হৈছে। ফাইনেল হোৱা নাই, মাটি চোৱা মানুহ চাই আছে। ছাৰ, আপুনি কেইদিনমান পূৰ্বে কৈছিলে যে বিহুৰ পিছত আপোনালোকে কেণ্ডিডেটৰ প্ৰাৰ্থী ক'ত দিয়া হ'ব, কাৰ লগত কেনেকৈ? বিহু শেষ হোৱা নাই, আজি এতিয়াও চলি আছে। বিহু শেষ হোৱা নাই। নিৰ্বাচনৰ বাবে কিন্তু আজি ইংগিত পোৱা গৈছে যে আপুনি যাক আশীৰ্বাদ কৰিব তেওঁ BTCত কেণ্ডিডেট হ'ব বুলি BJPত। মই BJPৰ প্ৰেচিডেণ্ট নহয়। BJPৰ কেণ্ডিডেটটো BJPয়ে আঁচনি কৰিব, মোৰ কথা নহয়। মুঠতে NDA হিচাপে আমি চৰকাৰ বনাম। হাৰা প্ৰাৰ্থীক প্ৰাৰ্থিত্ব নিদিয়ে বুলি কৈছে আজি CM-এ। হাৰা প্ৰাৰ্থীক কেনেকৈ প্ৰাৰ্থিত্ব দিওঁ? জিকা প্ৰাৰ্থীকে দিম আমি। আপোনাৰ আশীৰ্বাদৰ দৰকাৰ আছে? মোৰ আশীৰ্বাদ দৰকাৰ আছে নাই মই নাজানো। ইউপিপিএলৰ কথাটো বেলেগ। ইহঁতে NDAত আছে, থাকে না নাথাকে ইহঁতৰ কথা। কিন্তু আমি হ'ল 15টা সমষ্টিত 15টাকো উঠাই লৈ যোৱাটো আমাৰ দায়িত্ব। পাছ